जिथु दिनैनि नैबे निज्लागुरि निजोरा इक' टुरिजिम एन्ड पिकनिक स्पट बेखेवनाय हाबाफारियाव नोंथाङा गिबि आलासि हिसाबै बा गिबि जिथु दरखंखौ बेखेवगिरि आलासि हिसाबै बाहागो लादों, मा बुंगोन बे समावहाय? ओरैनो गोजोननाय मोनदों। गिबियावनो निज्लागुरि जे निजिरा पिकनिक स्पट एबा इक' टुरिजिम पिकनिक स्पट, बेयो एसे समायनाय खालामदों। बेखौ देग्लाय गिबि नङा, बिथांमोना 3 बोसोराव हाबबाय होनदों देग्लायजों। दा ओरै जायगायाथ' जोबोद मोजां, नायथावथाव आरो फैनानै खुला मोनसे जे मोनसे थासारि बेखौ मोनो, बेखौ मोनफैयोब्ला माने गोजोननाय मोनो। आरो आङो आसा खालामदों बेयाव फैनानै मानसिफ्रा गोजोन फैनो हागोन। आरो मा होनो, जेनाखि गोदान बोसोरनि जेनाखि एन्जयमेन्ट, बे एन्जयमेन्टखौ निस्सय लाफैनो हागोन, फेमिलिजों लोगोसे, लोगोफोरजों लोगोसे, अफिस स्टाफफोरजों लोगोसे, जायजोंखि जाया मानो फैनानै गोजोन फैनो हागोन। आं मोनसे फोथायनाय दङ बेवहाय फैनानै। आरो मानसिफ्रा मोनसे आङो लुबैदों, देग्लायनि गोदान बोसोराव जे 2024 जे गोदान बोसोर, बेवहाय मोजां मोजां रिजलिउसन लाथों बयबो, गावनि फिउचारनि थाखाय आरो खामानि मावनो थाखाय मोजां मोजां रिजलिउसन, निउ इयार रिजलिउसन बयबो लाथों। आरो बे गोदान बोसोरनि जेनाखि रंजानाय फैथों बेवहाय निज्लागुरि निजिरा इक' टुरिजिम एबा पिकनिक स्पट, बेवहाय फैनानै दान्दिसे फेमिलिजों लोगोसे, लोगोफोरजों, स्टाफफोरजों लोगोसे रंजाफैथों, समखौ हगारफैथों आं लुबैयो। आरो बयखौबो आङो लुबैदों, बयबो सेफै फैथों, सेफै फैथों आरो बेनिफ्राय सेफैनो न'सिम बयबो सहैफिनथों। बेखिनि मोनसे विस बा इसोरनि खाथियाव प्रे आं खालामो। आरो बेहाय मोनसे सुबिदा लानो लुबैदों जे जेनोखि माखासे नेम दानानै होदों, बे इक' टुरिजिम कमिटिया जिखिनि नेमफोर दानानै होदों, बे नेमफोरखौ जाहाथे मानिनानै सोलियो। आरो जोंहा ट्रेफिक जेनाखि रुलफोर दङ, ड्रिंक एन्ड ड्राइभ, बेफोरखौ जाहाथे खालामा, गावनि सेफटिनि थाखाय आरो बयनि गुबुननि सेफटिनि थाखायबो। आरो आं बेखिनिखौ आसा खालामबाय। नाथाय जों नुनो मोनो सार, पिकनिक स्पट होननानै बुङोब्ला मानसिफ्रा पिकनिक जानो फैयो। दानि लाइमोनफ्रा पिकनिक स्पटआव फैनानैहाय लोंला जालायै, गोदाव सोराव बाइक सालायलांनाय, ओमफ्राय अभार लोंनानै गावखौनो कन्ट्रल गैयै जायो। बेनि बेलायाव नोंथाङा बे दानि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ माबायदि कन्ट्रलाव थाजानो लुबैयो पिकनिक जानानै? आं लुबैयो, अलरेडि आं एसे बुंबायबो जे माने सेफटिखौ जेब्लाबो सिगाङाव दोननांगौ। आरो गावनि सेफटिखौ, माने लाइफआ बिराद भेलुएबोल, बे लाइफखौ एथ' गोरलैयै लानो नाङा। आरो गोबां खामानि मावनांगौ दं, गावखौ दानांगौ दङ, गावनि थाखाय, समाजनि थाखाय, हारिनि थाखाय गोबां खामानि मावनांगौ थायो, देशनि थाखाय गोबां मावनांगौ थायो। आरो गावखौ बे रोखोमनि माने लाइफखौ एसे भेलु गैयै खालामनानै लानो नाङा। जेरावहाय सेफटिनि माबा मोनसे दङ, जेनेबा माने जेरावहाय खैफोद जानो हागौ, माबा मोनसे जानो हागौ, बे रोखोमनि खामानिखौ माब्लाबाबो मावनाङा होननानै आं सानो। बेखायनो आं खावलायगोन साफ्रोमबो लाइमोनफोरखौ, एन्जय खालामनांगौ थिग दं, नाथाय सेफटिखौबो नोजोर होनांगौ आरो गावनि सेफटिखौबो।